दाख्लै जयन्तआ थैबाबो देरहायाखै मिथिबाय प्रमदआ अमित शाहखौ लोगो हमहैखांनायनि उनावबो बेनाव खुगायाव रावबो गैयामोन मेगनबो गेवामोन अफिसाव फैदों BPF पार्टीनि जितु थासारि बे जोबोद गाज्रि जानानै दङ बेवहाय पार्टीनि एक्टिभिटिस लाखिनांगौनि थाखाय थाखा फैसा खरस खालामग्रा जायफोर सिगां रायजोनि बिजाथिमोन बिथांमोनाबो बिनिफ्राय जानगाराव दङ हिसाबै गावसोर बुंनाय बाथ्रा दे आं हाबाखै आं इउसिल हाबाखै आं हाबाखै आं इउसिल हाबाखै ना BPF थायो UPPLआव थायो बिनि थाखाय मोनबो फारागथि जानाय नङा दिनैनि दिनाव रावखौबो नारा नाथा जरदबस्थ लांनानै जयनिं खालामहैनो हाया 6 शिड्यूल 8 शिड्यूल जायामोन मानो होनना बुङोब्ला बे 8 शिड्यूलाव 6 शिड्यूलाव थिसननो थाखायनो बर' साहित्य सभाखौ बिथोन होदोंमोन बे बिथोन होनायाव जों साब्रैया लागातार 3 मास थाहैनांदों बिथांमोना जाबाय सुरत नार्जारी मेघनाथ मुसाहारि आंनो ओमफ्राय दलेश्वर बर' बिथां आरो बेनिफ्राय रामचरण ब्रह्म बिथां सानैया आदा दलेश्वर बर'जों आदा रामचरणजों थैनानै थांबाय बेयावबो जोङो अनेक खस्थ' खालामनाय बेखौ जेब्लानाखि 92 आव माने प्रिन्ट आउट खालामनो हादों बे दिननिफ्रायसो जोंनि बर' रावा 6 शिड्यूल 8 शिड्यूलाव फैनो मोनदों बिनि सिगां जायाखैमोन बिनिफ्राय बे राव माबानायनि अनगायैबो आङो गोदोनिफ्रायनो बै जे माने जोंहा बड'लेण्डनि माने आन्दलन जादों बे आन्दलनावहाय 3 मेन एक्सपार्ट कमिटि रामबिलास पारवान एकर्ड बेवहाय आङो 3 मास गाहाम एखेबारे माने देबरगावआव थानानै ओंखाम संनायनि बा बाजार खालामनायनि बिबान मोननानै लागातार माने बे दा NIA आव खाजानाय अमल आवगाया होमबा माने क्लास 5 आवल' फरायोमोन बे आं हाबाखै आं इउसिल हाबाखै बुंनो थिनदों बुंदों मालाय जायगायाव थाहैनाय आं सिगांनिफ्रायनो गोबां ट्रेनिं मोनबोदोंना होमबाबो 8 बोसोर थादों नोंसोरनि जायगायाव बिसोर खामानिखौ माबायदि मावो मिटिं दावथिं खुंबाय फैसा बरनबाय जाबाय बेल' दा जे हाबबाय बक्सिनलाबो बै खुसिंग्रा गुदुङाव जेरैहाय दै लुयोबा दैखौ माने बै बाला गोराना सोबजोबोना थिग बेबायदि बुस्थु मिथिबाय आङो MLA रबिराम नार्जारी बेजों प्लास बै कुमन्त बिनि फिए बे 800 थाखा हरैनिसो आं दुखु मोननानै मनसारजों फैनो नागिरदोंमोन आङो मिथिबाय आं इउपिएलखौ मालाबाबो सापर्टबो होनायबो नङा सिगि जानानै एसे जेनेबा फंनैसो बुंदों बिसिनि अफिसाव थानायाव लैहोर बुनाय बे प्रहलाद ब्रह्मनि न' खुबैख्रुबनाय गासैबो सैथो गोजा मिथिबाय आं एभ्रिथिं मिथिजोबो बिसोरनि इनचार्जआ सोर दैदेननाय बेफोरखौबो मिथिजोबो दाख्लै जयन्तआ थैबाबो देरहायाखै मिथिबाय प्रमदआ अमित शाहखौ लोगो हमहैखांनायनि उनावबो बेनाव खुगायाव रावबो गैयामोन मेगनबो गेवामोन अफिसाव फैदों गावसोरनि सेन्ट्रेल इउथ अफिसाव लाब गैया इउपिएलजों थानानै केस होथोंना होथों जेलाव थाना जागोन केस होथों जेलाव थाना जागोन मिथिबाय जों सैथो मानसि जों सैथो बायदि जाजानो लुबैयो ओमफ्राय बिटिसिखौ बासायनोबा बिटिसिनि रैखाथि नांगौबा प्रमद बर'जों दाथा हाग्रामाजों था हाग्रामाया बिराद सैथो मानसि ओरैबायदि सैथो बेना गावखौ बावसोमनानैबाबो मालायखौ सिबिनो हायो आं दाख्लै BPFखौ दुखु मोनाखैथ' MLAखौसो दुखु मोनदों आं आखाइ बायनाय 800 थाखाल' बिदां बावनो हराखै आरो बेबो आं प्रमदजों थांनो होननानै थाङाखै आं बै मनसारजोंसो ओरैनो खामानिफोर दंबा रायलायहैनोसै होननानै ओंखारदोंमोन जोंनि बिदि गफुरनि आबसुफोरखौ सनितपुर बिश्वनाथनि आबसुखौ जों दुखु मोना हजोंनि बायदि केरेक्टार नङा मावसे मावना मावाखै होनग्रा नङा जोंना नैबेनि आबसुआनो बिमा बिफा बायदि आबसुआ लाख थाखा हर कौटि थाखा हर होनबाबो न'खरनिफ्राय गैयिबाबो हरगोन नै बिथिं नोंसिनि बायदि थगायसुला नङा आं हाबाखै आं इउपिएल हाबाखै बुंनो थिनदों बुंदों मालाय जायगायाव थाहैनाय आं सिगांनिफ्रायनो गोबां ट्रेनिं मोनबोदोंना होमबाबो 8 बोसोर थादों नोंसोरनि जायगायाव बुनो हायो हमनो हायो जायनि सरकार बेनो राजा नोंसिनि क'क्राझाराव
खुनु ल'आनो गैया प्रमदखौ रायनाया आंनि आसि फिसानि खामानि नैबेनि बुनायावनो पुलिसफोरानो बासायहैदोंसो बुग्राफोरखौनो हले फैसा होना बायजोबनाय बेखौ सरन्जया मेनेज खालामदों जेलावल'सो दोननो हागोन लांजेननायाव खनसेल'सो बुनो हागोन जों चेलेन्ज दाला जोङो बिराद फाग्ला मानसि जोंना गोसोआ जायखौ सानो बेखौ मावलाबायो थैनोबो गिया लाजियाबो जेबो गैखायाबो जाय गोसो हमथानो हादों बिसोर माहाजोन जादों जाय गावनि माखासे उइक पइन्टफोरखौ दोनखुमादों बिसोर मानसि जादों सार माबा माबि होननानै खिन्थु जों सैथोजों सोलिग्रा मानसि सैथोनि अनगायै आलदाखौ जों सुखुआ जोंना नंगौखौ नंगौ नङिखौ नङि कंग्रेसजों BPF जों लोगो जा UPL होनबाथाय ना खारनाय बायदि खारखायो रावबो मोजां मोना रावबो भट होआ हाग्रानि मानसिफोर रावबो भट होआखै जाय बनलाय लायनो मोनाखै जाय ना माबा माबि हमना फाननो मोनाखै बिसोरसो फोथांबोखादोंमोन ना NDP बेकग्राउन्डनि मानसिफ्राबो रावबो बिसोरनो भट होआखै साफाबो स्ट्रं रुमाव थांना मावजोबनायसो बे खामानिया दाख्लै देरहानाया ओरै सालाखाथि बावखुंग्रि ओरै बासुगाव साइडथिं मा समस्ति दंमोन बिथिंजायल' मावनो हादों आलदायाव देरहायाखै लाब गैया आरो आं खोन्थादों आंखौ जेलावल'सो लांगोन बुगोनल'सो बैसोर मोनबा बुनोबो हायालै दमानो गैया आयै दाथ' आं एक्सनारफोरखौ आं लाबोजोबनो हायो जोंना मा माथाफोराल' अके होनदों आं लांजोबगोन आथोनाबो मोनाखै दाख्लै BPF ना इलेक्सन जोब्बाय मालाय 15,000 हरबाय बिसिना मानसि बुलायलायग्राफोराबो आथोनाबो मोनाखै दिनैसिम मोनाखै 4 तारिखआव बेदर जाहैनोसै होनबाय दाउ गोसोमा गैया बैथ' थेबगाङाथ' खुगाबो गेवा मेगनबो गेवा माबा सोरबा हाइजें गायदों बे I10 ना I20 बायबायसो होनहैबाय जों आबसुनि 5,000सो बेखार गथ'फोर दं बिसोरखौबो नायनांगोन नोंसोरखौबो नायनांगोनसो होनबाय उनावहाय दाउ गोसोमा हाइजें गायदो ना फिदो माबा माबि जाबाय एक्सनारफोरा बिदि मावनो हायो नामा जाय जेरैबायदि फिल्डनि बेबायदि राहा होग्रा सरकार जानानै दा हो खिन्थु खोथाजोंल' बुंना बोरै जागोनलै BTC आव मा जौगानाय फैखो दिनैसिम 5 बोसोर जानोसै नै प्रमदनि सरकारा मिथिबाय आं देरहाहोनो हायो नैबे डिलिमिटेसननि खोथाखौ नायगोरनि डिलिमिटेसना बेसेबां सैथो जायो डिलिमिटेसन गैयाबा BPF आ गथा 40-40 फैगोन खुनु खोथा गैया UPL होनबानो खारखायोलै जेरावबो खारो बे ना गोथाङा जेरै खारोना UPL होनबानो बेबायदि खारो आरो दाख्लैनि खोथाखौ मिथियो RSS नि इसिबां गिदिर फैसा फैदों रावबो MLA MP सोरबा EM सोरबा MCLA सोरबा CEM आबो फैसा होआखै RSS नि फैसा गोजा दाख्लै इलेक्सनाव जयन्त देरहालायनाया बेखौबो बिसोर बाहायख'नो हायाखै मानसि मेनेज जायाखै देरहानाया भटजों रावबो देरहायाखै BPF आ देरहादों हामफासार देरहादों खिन्थु बै MLA आ खानायजोंसो गोरोन्थि खालामदों आं बिनि थाखाय सारखौ आं दुखु मोननो हाया आं सारखौ लाबोफिनगोन 100% लाबोगोन नोंसोर आंखौ जौ फाग्ला होनो ना मायो बेजों खोथा गैया खिन्थु जों सैथो मानसि सैथोनि थाखाय जों नाङो केस होग्रायाव बिराद माहिर ना बैसोर हारिनि माबा माबिनो बिसोर लांसुनिया गोजा सालाफ्रा मालायखौसो मानसि बुयो होनो बिसोरनो मानसि बुयो BTC आव गोजोन जौगानाय देरहानाय नांगौब्ला हाग्रामाजों था BPF जों थायो UPL आव थायो बिनि थाखाय मोनबो फारागथि जानाय नङा दिनैनि दिनाव रावखौबो नारा नाथा जरदबस्थ लांनानै जयनिं खालामहैनो हाया बेनो बिथांमोनहा जिखिनि बुंदों बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मा बुंनो नागिरदों बेखौ बुजिखादों गैया बा जेबो फारागथि जाया बेला गोबांथार भटआव देरहानो हादों बे हिसाबै गोबांथार भट लानानै BPF खौ फेजेननो हादों मा गोसो जानानै थांदोंमोन आरो मा गोसो जानानै फैफिनखो बे बिथांनि पार्सनेल बाथ्रा थेवबाबो मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों बे पार्टिनि जिथु थासारि बेयो जोबोद गाज्रि जानानै दङ बेवहाय पार्टिनि एक्टिभिटिस लाखिनांगौनि थाखाय थाखा फैसा खरस खालामग्रा जायफोर सिगां रायजोनि बिजाथिमोन बिथांमोनाबो बिनिफ्राय जानगाराव दङ हिसाबै गावसोर बुंनाय बाथ्रा 2025 सनाव बिथांनो केन्डिडेट होगोन होननानै बुंबोबाय थादों होननानै बेखौ मिथिनाय जादों।